खुलुमनाय जासिबाय बयबो जोंनि बे ओनसोलनि निउस पर्टेलफोरखौ जोंनि 1 नं बिजयपुर गामि दुर्गा फुजा कमिटि आफादनिफ्राय जेब्लाबो जै मैयै जों बे हाबाफारिखौ फैगौ 21, 22, 23 आरो 24 अक्ट'बर खालार खारिनिफ्राय जोंनि बे 1 नं बिजयपुर गामिनि गुवार गेलेग्रा फोथाराव एबा ककिलानि गेलेग्रा फोथाराव जोङो मेहेरगोनाङै बे ओनसोलनि गुबैयै अरुणाचल बर्डारनि जोङो सुबुं बेयाव आसाम अरुणाचल बर्डाराव जों लोगोसे थाफानाय जोंनि बे बर' सुबुं लोगोसे गुबुनारि गोबांफोर दङ हाजोआरि आरो जोंनि असमिया मानसिफोर बिथांमोनखौ जोङो धोरोम जाति हारिमु हारिफोरखौ बासियालासेनो जाहाथे फैगौ बे श्री श्री बिमा दुर्गा फुजानि फेस्टिभ एबा जोंनि बे फोरबोखौ फालिनायाव जाहाथे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बयबो गाजा गोमजायै उन्दैखि गेदेर बोराय बेन्थु बा सेंग्रा सिख्ला गासिबो जाहाथे मोनसे मेहेरगोनाङै साखोन सिखोनै बे ओनसोलाव जाहाथे जोंनि बर' सुबुङाबो बेबायदि जोंनि बे दुर्गा फुजा श्री श्री बिमा दुर्गा फुजाखौ फालिनायाव जेब्लाबो जोंनि मुं एबा जोंनि हारिया एसे दावखोगोन बा जोङो साब सिखोनै मुंदांखा खालामनो हागोन होननानै सानो मानो होनब्ला जोङो दाख्लै गिबि जोंनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्ट एबा जोंनि गहपुरनि डिसि एसडिअ आरो एसडिपिअ लोगोसे एसपि आरो मेजिस्ट्रेट गासैबो एसडिसि बिथांमोनहा अफिसारफ्रा जोंखौ लानानै मिटिं खालामखांबाय बेयाव बिथांमोनहा मोनसे नर्म जोंनि थाखाय मोजां खौरां होदों बे खौराङा जाहैबाय देग्लायनि बे गहपुर ओनसोलनि बा गहपुर समस्तिनि आन्दाराव जोंनियाव साबसिन मोनसे दुर्गा फुजा कमिटि खालामनो हायोब्ला 1, 2 आरो 3 मोनसे एवार्ड डेट एबा बिथांमोननो मोनसे बान्था होनाय जागोन दा बेखौ जों सानोब्ला बिथांमोना माखासे गोबां एडमिनिस्ट्रेटिभ नर्म्स होदों जों बेखौ फालिनो हायोब्ला मोजां मानो होनब्ला एबाव 25 इयार्सनि भलन्टियार्सफ्रा बेयाव मास्ट बि इनक्लुड ओमफ्राय बेयाव बिथांमोननि गासिबो डकुमेन्ट्सफ्रा क्लियार जानांगौ आरो बिथांमोनहा गुबुन माबाफोरजों लोब्बा थानो मोना गेम्बलिं आरो माखासे टक्सिकेटेड माबाफ्रा सोलिनो मोना बेफोरखौ बिथांमोना जोंनो बे नर्म्सफोरखौ होदों बे मथेनो जोङो दा बिथांमोननि नर्म्स मथेबा जोङो फायार ब्रिगेड एपिडिसिएल आरो जोंनि बे माखासे जि मोननांगौ थानानि आरो डिसिनि अर्डार बेफोरखौ जों फ्राय मावनाय जाबाय जों गाबोन समफोरनि गेजेरावनो जों बे अर्डारखौ मोनसिगोन दा जाहाथे आं हास्थायो बेयाव माने जोंनि बे ओनसोलनि सेंग्रा सिख्लाफ्रा जाहाथे फुजा होननानै जाला लोंला दावराव दावसि बा मोनसे गोजोननाय गैयै थासारि डिसिप्लिन गैयै थासारिखौ दिन्थिफैनो नाङा होननानै आं फुजा कमिटिनि आफादगिरि जानानै बयनिसिमबो गुरै खावलायखायो जाहाथे जोंनि हारिया जोङो दा माबायदि अलखदाव गोग्लैगासिनो दं जि समाव जोङो जौगानांगौमोन बे समाव जौगानाय बायदि जायाखै दाबो बेनिखायनो जोङो गुबुन जायगायाव दुर्गा फुजा कालि फुजा लोक्षि फुजा जाहैनायाव जोंनि बर' फिसाफ्रा गोबां बुख्रुब जाहरो गोबां बुथार जायो गोबां बायदिसिना खालामजाहरो जिनाहारि खालामजानाय जों थैनायनि गोबां जोङो रेकर्ड मोननाय दङ आरो दुखुनांथाव बेफोरखौ आं बुंथिला अब्लाबो जोङो बे ओनसोलाव जोङो मोनसे जोंनि माखासे खायसे हिन्दुत्व माखासे जोंनि सिबियारिफ्रा दुर्गा फुजा जायोब्ला जोंनि बे माखासे समाव जिबायदि फुजिनो गोसो जायो बिथांमोनहा गोजानाव थांनो हाया आरो कमिउनिकेसन बेक मानो होनब्ला जोंनि ओनसोलाव दाबो एमएलए एमपि बायदिसिनाफ्रा फैयोब्लाबो भट बेंकल' जानानै दङ लामा सामा जेबो गैया दैनि हाथाइनि बाजारनि स्कुल कलेज जेबो गैया जाहाथे बे बिमा दुर्गाखौ फुजिनायनि गेजेरजों बे ओनसोला एसेबाबो जौगायो बे ओनसोलनि सुबुंफ्रा गासिबो गोरोबलायनानै शिक्षा दिक्षा हारि हारिमु धोरोम बायदिसिनायाव जाहाथे मोनसे रावबो गुबुनारि होननानै गुबुन धोरोमारि होननानैबो बासिलायालासिनो मुगैलायालासिनो बे हाबाफारियाव बे दुर्गा फुजानि फैगौ 21, 22, 23 आरो 24 अक्ट'आव जोंखौ हेफाजाब होफैयो आरो जोंबो नोंथांमोनखौ बयखौबो बे हाबाफारियाव जोङो गोजोन खुसियै बयखौबो जों बरायगोन आरो नोंथांमोनखौ जोङो बे हाबाफारियाव बरायनायजों लोगोसे बिदाय हरगोन आरो जोङो माखासे बेजोंनो लोगोसे आलासि हांख्रायदों गाहाय आलासि दङ जोंनाव बेयाव गेट खुलिगोन एबा फिथा हास'गोन आरो बे आलासिनि मुंखौ आं दा बुंथिथ'ला कनफार्म जाथ'वाखै बिथां सासे गिबि जागोन आरो नैथियाव जागोन जोंनि पेन्डेल एबा मण्डपखौ एबा दुर्गा मुर्तिनि मोखांखौ बेखेवगोन बिथाङा सानै जागोन नैथि आलासि आरो बिनिफ्राय जोंनि
मोनसेया जाहैबाय हाथाइ, बे हाथाइ एबा गलाखौ खुलिगोन बिथांजों साथाम, आरो मोनसेया जाहैगोन जोंनि 8 बाजिनिफ्राय जेब्लाबो 12 बाजिसिम साफ्रोमबो साखोन सिखोनै डिसिप्लिनै मोनसे हारिमु आयदा सोलिबाय थागोन। बेयाव मोसानाय, दामनाय देनाय, खननाय, जाहाथे बे मेहेरगोनां हाबाफारियाव जोङो आलासि हांख्रायदों बेयाव मोसानाय रंजानायनि थाखाय, आरो बेखौ बेखेवनो थाखाय जों आलासि सासे 4थि जन आलासि दङ। बिथांखौ जों जाहाथे बै हाबाफारियाव मोनफ्रोमबो हाबाफारियाव जाहाथे जोंनि ओनसोलनि गोरों गोरा आफादाव थानाय, आफादाव गैयै धोरोमाव थानाय, धोरोमाव गैयै मानसिफ्राबो जाहाथे गोरों गोरा रोङै दुखिया गरिब धनि गासैबो नोंथांमोना बेयाव हाबाफारि बाहागोखौ लाफैनानै जाहाथे जोंखौ हेफाजाब होयो। आं बेखौनो गुरै बयखौबो खुलुमफिननायजों खावलायहरबाय। एसेनोसै, गोजोन्थों।